साले पुलिस भगा दिया। इतना गंदा गाता है क्या मैं? हिजिया हूँ मैं अरिजीत सर गाते ही रू रू कब जाएगा एंड अब तो मेरा थोड़ा बहुत मोई मोई हो चुका है, अब जाना। हेलो खुलुमबाय बयनिसिमबो एसआरबि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआवबो दिनै आंहा उन्दुनाया बारा एसेबां मोजां जायासै, मानो होनबा मैदेर फैदोंमोन जोंनि बै गामिथिं। दा बेखौनो जोंनि गामिथिं फैगोन होननानै जोङो नेबाय थादोंमोन हरनि 12:30 बेनिफ्राय जों 4टासिम नेनाय जादों मैदेरखौ जोंनि गामिथिं फैगोन साननानै, नाथाय जोंनि गामिथिं फैयासै मैदेरा। बेनि थाखायनो उन्दुनाया बारा एसेबां दिनै मोजां जायासै। आं नोंथांमोननि देखायनो बैथिं फैदोंमोन। मैदेर फैदो जोंथिं, फैफोरा देग्लायसो मैदेर फैदो, नै मैदेरना एकदमनो खोनानोथिं फैफोरा देग्लाय जोंनिथिं ओरै फैदो मैदेर। बेयो अर सुदो बेनिफ्राय बैथिं नैयाव जोंहा माइ लामदो, नै बेयाव माइ लामदो जोंहानि। दा बेयाव हरावबो दंमोन बे माइआ, बै दैमागुरियावबो सुदो। बैथिं थांबाय आरोना, बैथिंनिफ्राय फैदोंमोन बेनिफ्राय बैथिं जोंनि गामिनि खोलाथिं थांनानै बिसोरो न' सेफायहैबाय। बेनिफ्राय न'खौ सेफायहैनानै बिनिफ्राय बारा एसेबां मानसिफोराबो जेबो जायासै, जास्ट न'नि बेराखौ बोख्लाबहैना फैनानै बिथिंनि गामिनिफोरा जोंथिं आरो होना आरो बिथिंनो थांफिनबाय, माने बे फैनाय जायगाथिंनो। दा आङो नोंथांमोननि सेराव बि भइस ब्र'आ मा बुंदो, दा बेखौ नोंथांमोननि सेराव दसे क्लिप होनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। पहले तो मैं उनका बहुत बहुत बड़ा फैन है एंड किसी को या किसी आर्टिस्ट या किसी को देखने में, उसका फैन बन के देखने में वो मजा नहीं है जो उसके दोस्त बन के। तो फैन बन के आया, चीर देंगे फाड़ देंगे अरिजीत सिंह भाई, उनके लिए तो जाना जी रहा है। गाना ओके। साले अब तो थोड़ी देर पहले गया था, साले पुलिस भगा दिया। इतना गंदा गाता है क्या मैं? इतना गंदा गाता है। चलो गा ही देते हैं अरिजीत सिंह भाई के लिए। ओके तेरे लिए, ओके तेरे लिए ही जिया हूँ मैं खुद को जो यूं दे दिया है, सारे वफा ने मुझको संभाला, सारे गमों को दिल से निकाला। बाय बाय, थैंक यू। तो इतना सही। सो अभी अरिजीत सिंह सर के लिए आया, मेरी तरफ से उन सभी को थैंक यू सो मच। हम सब ऐसे एक जगह में अभी पहुंचने वाले जो कि जन्नत। अरिजीत सर गाते ही रू रू कब जाएगा एंड गूज बम्स आया, नहीं तो मेरे को शो के एंड में बोलना पाए लोग, बोलना मजा तो आई हो। चलो ठीक है, चलो चलते हैं। अब तो मेरा थोड़ा बहुत मोई हो चुका है, अब जाना पड़ेगा। चलो थैंक यू सो मच। जोंहानि न'नि प्लास्टार खालामनायखौ बेसे आगबारायखो बेसे माखो बेखौ आङो नोंथांमोनाव ससे देखायनो सानदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनै फैयासै बिसोरो मिस्ट्रिफोरा, बहाबा खामानि दङनो। मैया नैबे मोनसे गाल वाला थालांबाय खालामनो, बिसोर साब्रैजों बे मोनथाम वालखौ प्लास्टार खालामजोब्बाय आरोना बिसोरो। बे मोनथामखौ खालामजोब्बाय बिसोर साब्रैजों मैया। बेनिफ्राय बे मोनसेया थालांबाय। बे मोनथाम वालखौ बिसोरो साब्रैजों मैया खालामजोब्बाय आरोना, ओमफ्राय नैबे मोनसेया थाबाय। बिसोरो दिनै फैयासै, बहाबा खामानि दङनो। दा आरो आङो गुबुन मोनसेयाव दै होगासिनो दङ, नैबे रुमाव। बे रुमाव दै होगासिनो दङ, नै बेयाव दै होगासिनो। बे रुमाव दै होगासिनो आङो। नै आंनिया सिस्टेमा बेलेग मोदानदोलै बिराद। बे रुमाव दै होगासिनो। बे रुमा गाबोन प्लास्टार जागोन आरोना, बेयो गाबोन प्लास्टार जागोन बे रुमा। दा बेयाव होदो
बेखिनिखौ आङो दिनै सानसे दै होनानै फिसिना दोनसै नङाब्ला बिसोर गोबां प्लास्टार खालामनो हानाय नङा बिराद दै जादों माने बिराद दै बोसथाबदो बेनि थाखायनो आङो सानसे होनांसिगोन आं दैखौ दिनै आङो जेरावबो थाङा आङो न'आवनो थानानै बिदै होगोन नै दान्दाया पाइपखौ दान्दा गोलाव खाबाय खानानै माने वालाव लगायना होबाय थादों आरो ना बिराद इजि आरो ना मानो होनबा बिसा खालामबोला आखाइ साया बेनि थाखायनो आं बिसा खालामदों आरो ना नोंथांमोना मा बुङो जुदि आंनि बायदि नोंथांमोना जुदि खालामनो गोसोबा बिसा खालामना लादो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दोनथ'नोसै